खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोबो आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ इसोरनि अननायाव दिनै दख'ना स्रय गाननानै मोनसे भिडिअ बानायलायबाय आरोना लोगोफोरनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरो लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर अननानै सोरबाफोर गोदानै नुसनबायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै हो आरोना लोगोफोर दिनै बिराद गोसा सान्दुं दुंदों आरोना लोगोफोर अयथासार गोसाखा ख्रां ख्रांनो गोलोमजोब्बाय दा आंबो खामानि मावै मावै ओमफ्राय नै दा एसे दसे जिरायनानै लादोंमोन आरो हाग्रानि केरेला दं आरोना लोगोफोर खाथियावनो बिराद दङ बेनिफ्राय आं खाहैनाय जायाखै आरोना खाहैयानो आं माने आंना हासबेन्डआसो लाबोयो आरोना ओमफ्राय बेखौ बायनानैसो लाबोदों बे केरेलाखौ मानो होनब्ला बेयाव जों थाङाना हाग्रा बारियाव एकदम जिबौ बायदिसिना ओंखारसै बेनि थाखायनो थांनो बायो आरोना बेखौ आं हानानै लाग्रोनोसै थ'दो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो अननानै प्लिज नै लोगोफोर आं बुटबो एसे लगायनानै होफागोन आरोना केरेला आलु ओमफ्राय बुट एसे होबाय यहाँ पे मैंने सब लिया मसाला अभी मैंने डालूंगी ये खट्टा भिंडी है दाल के साथ बहुत मस्त अच्छा लगते हैं खाने के लिए